नै नोंथां माबा लाबोदो नै दे खानसै आङो मा उसुरगा मोनदों बिथाङा निखौ होदो नै जाहानिया नै ओमफ्राय नै जाबाय नितामनिनिफ्राय नै लाबाय नायो मा लाखो फिसाजोनि थाखाय आदै guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर थ' गोबां मानसिफ्रानो माने थांनाय भिडिअ बहुत सोंदों माने हाबाया माला बहा लांगोन गुमैया बहानि बेसेबां गोजान माथि थ' मिथिगासिनो लोगोफोर लाखै गासै मिथिगोन दासो माने दाबो माने नै पेन्डेलानो लोगोफोर जायाखैना थ' लाखै जेब्ला हाबाय जागोन नोंथांमोना गासैखौबो माने मिथिजोबगोन आरो ना माने पेन्डेलखौ दिनैनिफ्राय 10 दिनसो सिगाङावनो माने खाबाय नि माबाखौ दै फ्रेमखौ औवानि फ्रेमखौ माने बिसोरनिया पेन्डेल मालिकफोरा माने मोननै मोनथाम थायोना पेन्डेला थ' बेनिखाय माने जाहोनाव बे औवाफोरखौ खाग्रोबाय ओमफ्राय हिखौ माने हाबानि सानबा सिगाङाव खागोन आरो थ' लोगोफोर दायो थांनो नागिरदों टंलायाव आब'नि थाखायनो मोननैसो सामान लायनो बहुत इम्परटेन्ट जोंनि कालसाराव जे खांसि गाहाम होनाय थोरसि लथा एबा खांसि मोजां लायनो माने खांसि गाहाम जायखौ बुङो काहानि खांसि एबा थोरसि लथा जोंनिया खांसिनो बुङो दै एसे एडजास्ट खालामबानो जाबाय आंनिया माने खुगाया खांसि थांखाया आरो ना थोरसि लथा मेनलि फ्रायानो माने बर'नि रावाव थोरसि लथा जायो खिन्थु जोंनिया खांसि बाथि दा बुङो ना थ' बेनिखाय खांसि गाहाम बिदि थाङो आरो थ' काहानि माने थोरसि लथा लायनोसै माने जिहेतु परम्परा नङा होमबा गोदोनिफ्रायनो सोलिबाय थानाय जे फिसाजो बिलायोबा माने बिदि हरनांगौ ना ओमफ्राय बेजों लोगोसे गोबां खामानि दङ आंहाबो ड्रेस गैया ड्रेसफोरा बोरायजोब्बाय नै थ' ड्रेस बायनोसै लंपेन्ट सला बायनोसै आं सानदों मा मोनसे कट बायनो नामा होननानै नायनोसै कटखौ लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ अके जागायनोसै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां नायलांबाय जिहाय देखायनोसै आङो थ' लोगोफोर नै बेनोसै ओमफ्राय नोंथांमोननियाव मोनसे कुइसन थ' बेयाव जोंहानि न'आव माने दासान्दिबो माने कालार फोननाय जायाखै थ' बेयाव मेनलि बिखिना जायगायाव मा कालारा माने माबा जागोन बेस्ट जागोन नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामना बुंहरलाय ब्लु जागोन ना स्काइ ब्लु ना डार्क ब्लुथ' एसे बारा डार्क जागोन नामा माने आं जिखिजाया नोंथांमोना माबा खालामना होबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय दे ना मा फोनगोन ना पिंक आंथ' फुरा कनफिउस कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोननि खर'आव मा फैदों गासैबो कमेन्ट खालामजाबाय दै थ' र' खैनाखौ एसे देखायनो मा खालामदों बियो हेल' खैना जेनेबा क्या कर रहा है वो मैगं संदों न' एसे देखायफैनो र' बिनिफ्राय जों सिद्दा होलांसै टंलासिम माजिजों आंजों नै जाहानि न'आ बिराद माबालै दे लाजि लादिनि देखायजोबनोसै आं गासैखौबो जाहानिया माने जेबो माबा नङा आरो ना जेबो स्पेसियेल नङा जेबो पाकानि नङा न'फोरा फुरा माने ट्रेडिसनेल सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय दाबो लासै दोङो मा संदो मैगं नायनो कि आनजा wow brokoli आलु बरिया थ' मर्निंनि जानोसै जानानै सिद्दा होलांसै लोगोफोरनि दायो सफैबाय टंला जेराव खांसि बाथि एबा थोरसि लथा नायनोसै आगरनि थाखाय काहानि आरो ना हाबायाव माने जिहेतु होखानांगौ नङा होमबा नियम थ' नै दायो नायनोसै फुरा अरिजिनेल गेरान्टि गोनां थ' नैनि जाबाय टंला चारियालि टंला निजा दङ हाथाय टंलानि ओमफ्राय नै निजा बहुत मोनो आरोना नै हाथाया माने हाबाफोर जायोबा फ्रायानो नैफ्राव लांफैयो नै अरिजिनेल मोनो आरो नैफ्राव अरिजिनेल काहानि बेबो जाबाय बथा एसामिसफोरनि नै दायो मा लाखो फिसाजोनि थाखाय आदै जिरो थाङै लाबाय ओमफ्राय नै नियाव खांसि बाथि गोथि दा बेसेबां जागोन दा केमान किल' किलो 2000 नो 1200 बेलेग आरो ना अरिजिनेल तो दिल्ली हवा खोला रफिस माला खायो दे बिलाबे ना नि माबा सुरिया नैलाय जिदुफोरा ओरैबायदि बरियानि फ्रा गल्डेन आरो ना नै बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय दे नायगासिनो र' माखौ बासिनो जायो जिखिजाया जिदु जरानै ओमफ्राय बथा मोनसे ओमफ्राय खांसि जरानै लोगोसे मामोन लोगोसे बाथि जरानै होनसै आरो लाबाय नायो मा लाखो फुरा गेरान्टि ना दादा नै दै सोरो दायो नै माबा खालामनो आरो दे हो जायगा गब्लं गैया जानायसुन गासै बेसेबां खरस जाबाय 8400 आरो 400 सामायाव नै बिराद दामखा बिराद दाम केजि 2000 ना चलिए
लोगोफोरनि दायो लाखांबाय माबाखौ खासि बाथिखौ ओमफ्राय नै दायो फैदों बाजार माने हाबानि थाखाय माबा मोनसे लांसै आंबो माने बिब'नि हाबा नङा माने बिब'नि हाबा नङा होमबा माबा मोनसे माने मोजां गान लुगैयो बिफाव नङा नङा मोनसे कट नाइन र' कट सुट मिलायबा लानोसै नै दायो नायगासिनो कट खिन्थु कालारफोरखौ मोनसेबो पसन्द जायाखै आं नांगौ बेबायदि कालार खिन्थु एसे माबा नैबे माने चयसखौ मोनाखै आरो जादों ब्लेक दामफोरखौ नै दामफोरा डेन्जार 3,599 थ' नायनोसै र' मोनबा लानोसै दिनैनो नायना फार्स्ट टाइम जागोन नैबे आंनि कट गाननाया जिखि जाया नै नोंथाङा माबा लाबोदो नै आच्छा लागा नैबे जाबाय माबा बाथि मा होनो खुरै ना खुरै नैबे जाबाय बथा पुरा गल्डेन नैबे जाबाय मा होनगोन बेखौ गल्डी नामा बे गल्डीबाथ' बियो बेसे जागोनलै मथा मथि 5 crore जागोन जागोनलै ना जागोन मानोना केजि माबाना गल्डा 60 लाख दासान्दि ओमफ्राय नै एसे देखायखानोसै आङो मा मा उसुर्गा मोन्दों बिथाङा दिनै मोनबाय खांसि बाथि ओमफ्राय नै मा होनदो गल्डनि निखौ होदो नै जाहानिया नै माबा बियो मा होनगोन दा बे गद्रेज माबा ना आलमिरा ओमफ्राय नै न'फोरावबो जा न'खरनिफ्रा होजोबदो इखिनाखौ नैखौ जाहोदो जा मामा नैखौ जाहा गुमिला होदो ओमफ्राय नै जाबाय नितामनि सिंगारनि जा बन जायो बियो ओमफ्राय नैबे बाजैनि दासान्दि बिखिना फैगासिनो लाइट होलाय केसा लागा आच्छा ना बा माला उसुरा मोनग्रोलायबायलै Hey guys, good morning. तो दिन जाबाय नेक्स्ट डे माने मैया मोनानायखाय माने कटफोरखौ बारा गानना देखायनाय जायासै तो कटआ लोगोफोर मैया बायनानै बेनो ओरैनो दं नै ओमफ्राय आंनि लंपेन्टआ एसे लुज जादों कट आरो लंपेन्ट मोनसे सेट दङ ना माने लंपेन्टआ एसे लुज जादों ओमफ्राय कटआबो एसे देरसिनदो नामा तो नोंथांमोना एसे नायलाय तो नियाव सोरखौ हमथिंगोन दा रावबो गैया एसे देरसिनना बे नांदों आङो Look at me. बोरै जादों नोंथांमोना एसे बुंहरलाय ओमफ्राय लोगोफोर दिनै जाबाय बाथौ फुजा नैथि मंगलबार बाथौ दायो आं गिबियावनो माने जोंनि स्कुल थांसै मेम मोनसेयाव मोजां लोगो हमनानै माने आर'ज थानानै एसे माने गस्लाफोरखौ सोलायनोसै आरो केसा लाग्राय आच्छा ना थ' लोगोफोर नै दायो सहैबाय स्कुलाव थ' जोंनि स्कुलखौ एसे देखायनोसै आं एसे सर्ट आरोना नै थ' नै नैबेनो जाबाय जोंनि स्कुलनि गेट थ' दायो एसे आर'ज जागोन आर'ज जानानै फ्लेग हुइस्टिं जानानै ओंखाम जानानै माने आं सिदा टंलासिम होलांसै आरो नायदो नैबे जाबाय जोंनि स्कुल नैबे जाबाय सेकेन्ड इयार जेराव आङो क्लास लायो ओमफ्राय निजा दङ नै आर'ज जागासिनो नै दायो स्कुलाव फ्लेग हुइस्टिं जानोसै फ्लेग हुइस्टिं जोंना मेमफोरा नै बिउटिफुल दे जाबाय था स्टुडेन्टफ्रा नै गोथौना ना बरिया दे खाव नुगोन गोथाव ना खानाफोरा लोगोफोरनि दायो न'आव सफैबाय ओमफ्राय नै माने कटखांनिखौ सोलायनो होनाया नैखौ लाबोबाय आरो नै माने ओरैबायदि कनफिउस आयु माने दखानिफोरा रागा जोंलायबाय आरो बिखौ लागोन नायजोब्बाय गासिखौबो खिन्थु ब्लेकखौबो लागोन ना मा जायो ना नैखौ लागोन नैबे जाबाय नेभि ब्लु जाहैबाय नेभि ब्लु नङा बेमा एसे बेलेग थ' नै बिखौ लास्राबाय जास्ट हाबानि थाखाय माने सिगांनियासो मोजांमोन ना दानियासो मोजां लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय दे आं माने कनफिउस आरोना सिगांनिया मोजांमोन नैबे मोजां खिन्थु एकदमबारे कनफिउस आं बेखौ नायनोसै अनलि फर हाबायावथ' जोंनि बर'नियाथ' गामसासो गानगोन नङा होमबा जेखि जाया आरो ना मोनाफोर जेनेबा जेखि जाया एसे माने गानगोन आरो ना जेखि जाया बे सानदो जास्ट हा अब्ला बेयास दिनैनि भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' जे लोगोफोरा आं देखायबाय दिनैनि भिडिअआव थ' गासिबो आरो ना थ' बेबायदिनो भिडिअ फैबाय थागोन अके थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय